खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो गोनां रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो गाहाय रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं पपुलार फ्रन्ट अफ इन्डियानि 3 सोद्रोमाफोरजों लोगोसे सासे लिंकमेन हमनो मोन्दों। बे उदखारि हान्जानि सोद्रोमाफोरखौ आसामनि कामरुप जिल्लायाव हमनो हादों होनना मिथिनो मोन्दों। हमजानाय सोद्रोमाफोरनि मुङा फारि नाजरुल इस्लाम, हाफिजुर रहमान, राफिकुल इस्लाम आरो ममिनुर इस्लाम होनना सिनायथि मोन्दों। नैथि रादाबाव दं मोनसे गोजोनथाव खौरां। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। APSCजों खुंजानाय CCE 2020 आनजादनि फिथाइखौ मैया फोसावना होबाय। मोनथिनो मोननाय बादिब्ला बर'नि फिसा सा 14 उथ्रिसार जानो हादों आरो बिनिनो फारिलाइफोरा जाबाय ACSआव 4, APSआव 3, BDOआव 1, इन्सपेक्टर अफ टेक्सआव 3 आरो साब रेजिस्ट्राराव 3, गासै सा 14 बर' फिसाया उथ्रिसार जानो हादों होनना मिथिनो मोन्दों। आनजादाव उथ्रिसारनो हानाय साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरनाय जाबाय। थामथि रादाबाव दं दासान्दि सोलिगासिनो दं डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि नायबिजिरनाया। नाथाय बे समावनो डाइरेक्टरेट भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन आसामनि नायबिजिरनायाव डिब्रुगड़नि DTO सन्जीव हाजरिकानि न'निफ्राय मैया गासै 2,03,800 आयेननि बेरेखा रां हमनो मोन्दों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं इउनाइटेड फोराम अफ Ex-NDFB मुंनि मोनसे गोदान आफादनि जोनोम। मख'जाथावदि गासै बारग' NDFBफोरा खौसे जानानै बे गोदान आफादखौ मैया चिरां जिल्लानि बलामगुरिनि गोरोबथा फामुआव दानाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। गोदानै दाजानाय आफादनि आफादगिरि महरै सिला बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै दानसोरां नार्जारीनो बे गोदान आफाद दानायाव बिबान गथायो होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं बर' हारिनि थाखाय मोनसे गोजोनथाव बाथ्रा। तामुलपुर जिल्ला बगाजुलि बाथौगुरि गामिनि मुरा ब्रह्म आरो फाउदर ब्रह्मनि फिसाज्लाया APSC आनजादखौ उथ्रिनानै ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार एबा BDO जानो हाबाय। बेजों लोगोसे बाक्सा जिल्लानि रुपहि बागमारा गामिनि बिश्वनाथ बर' आरो सुसि बर'नि फिसाज्ला बारुदिन बर'आ आसाम पुलिस सार्भिसनि थाखाय सायख'जायो होनना मिथिनो मोन्दों। आरो बेजों लोगोसेबाव बर'नि फिसा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगावनि दैथुन औवारिया APSC आनजादनि ACSआव 104 सारियाव आवग्रिनो हादों होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि